आंना जेबो जाया स्टेबल जायो भिडिअ नामा भिडिअ जेबो खालामनांला फैदो फैजेन बाहाय लोगोफोर बिदि गाखोलांसै जिगुमैया लिंलांगासिनो जोंखौ माने कामान फैदो एसे कामान फैदो दे एकदम स्पिडि गाखोलांगोन आरोना लोगोफोर आरो आथिंखौ नुबा बिदिबाथाय एसे गोरा दे खुलुम फैसा होनांगौ नामा सोरबा फैसा होदों माथो होनोसै नामा सोर दंखायो नै बेखौ खेबबा दे बरिया फैदो दाउखौबो माने फार्स्ट टाइम आरोना माने फैफेराखै बे बोसोरावसो फार्स्ट टाइम माने बेजों थाबायजेननाय आरोना जिगुमैया खोन्थागासिनो जोंहा लामाखौ दा एसे गाखोलांनोसै फैदो गावबो कामान लोगोफोर बेजों ओरै थाङोबानो नै हाजोनि माबाखौ मन्दिरखौ मोनहैयो आरो बेजों थांबानो हाजोनि मन्दिरखौ मोनहैगोन जाहैबाय लोगोफोर बावखुंग्रि हाजो थिखिनिनि मन्दिरखौ बेजों थांबानो डाइरेक्ट सर्टकाट मोनहैयो जाहैदों लोगोफोर बे फार्स्ट टाइम बेजों जों दिनै गाखोजेनबाय जोंहा माखुनि जायो खेबगासिनो ना बै औवा लागान ओमफ्राय नै जोङो नैबे जायगाया देन्जार खारोना बेखौ माने नायनो होननानै फैबाय जोङो औवा लागान फैयोमोन दे दाबो बुरिया जायगाखा वाव बिराद बुरिया जायगा लोगोफोर नोंथांमोनहाबो माने माब्लाबा फैनो हागोन आरो बाहाय ओरैबायदि स्राय स्राय दै बोहैनाय बिराद मोजां गावबो नै ओरै गाखोनो हाखालायोनो बेनि बिलाजोब बुरियाखा लोंफैजोब्बाय ओमफ्राय नै बे दैया माबायदि बिराद मोजां गनाय वा गावबा माबाखौ नुनो नागिरा बिदिखौ गावबो बुरिया एकदमबारे बुरियाखा लोगोफोर माथो मोखां नुसिनबावो जाबाय फैजेननाय नालाय मिथिया ओमफ्राय नै गुमैया एसे दोदो खोन्थानो नागिरदों मा होनदों गुमै एसे खोन्थालाय बेयाव माबा बियो सिख्ला आगान नालाय अन्थाइया गोदोनिफ्रायनो गानानै दंखायो आरो खानाय लामग्राबो दंमोन बाहाय ओमफ्राय नैबे फाख्रि फांसे दंमोन बिराद गिदिर बेयाव गावसोर थायोमोन नैबेजों ओरै थबस्र' बिराद गिदिर बेन्दों दंमोन ओमफ्राय नैबे फाख्रि दंमोन ओमफ्राय गावस्रा दुगैखांनानै बाहाय जिरायोमोन आरो खानाय लामोमोन ओमफ्राय आगाना नैबेनो नैबे फैसा दंखायो लोगोफोर फैसा खारो नै फैसा होनानै दं बेनि आगानमोन ओमफ्राय दाथ' जेबो उसुबिदा गैया नामा उसुबिदा गैया जायगाया देन्जारखासो जों दा थांबावगोन मोनसे जायगायाव उवाल आगान दंना उवाल आगान नायबावनोसै उवाल आगानखौ नायबावसै जोङो गुमैखौ लानानै थांबावनोसै माने गोलोमफुजोब्बाय नै अबस्था गोलोमखायो गाखोबाथाय
लामा मार गाखोग्रा बायदि दंखायो दे बेजों खेबसे गाखोलांबाय दां जाबाय मोजांथ' बुरिया गाखोलांनो दे बेजोंनो बेजों मोजांसिनथ' सर्टकाट बेजों बुरिया मेंबायलै दे आथिं रुनो नागिरो बांद्राय जायगाफ्रा बिराद मोजांलै गाखोग्रा दंखाथारो माने प्रब्लेम गैया वाव वाह वाह दे खिन्थुब्रा होबाय गाखोजेनबाय फार्स्ट टाइम बिराद मोजां माथो लामाखा वाव वाव बेजों बारा थिया नङाना आयु मेंबायलै come on come on साबसिन जायो बेहाय बेजों मन्दिरखौ मोनहैखायो आरो माथो सामि खाबाय नाहराबो रायलायाबो रावबो केमेरामेन ओरैबायदि अबस्था गोलोमफुजोबबाय लोगोफोर माने एबार फार्स्ट टाइम बे एरियाजों गाखोदों माने गाखोनोथ' मोजां माने जेबो बांद्राय माने डिस्टार्ब गैया आरोना लोगोफोर ओमफ्राय थिया जायो एसे बेनिफ्राय थाङै थांनानै मन्दिर दङ बाहाय शिब मन्दिर बे मन्दिरखौ मोनहैगोन आरो लोगोफोर थांबानो सर्टकाट जायो लामाया बेजों दिनै बिगुमाया जोंनो देखायबाय आरोना जों खुनु बेला फैफेरामोन मिथिफेराबो बे एरिया बोरैहाय गाखोबा मा मोनहैयो दिनै बिगुमैखौ लानानै जोङो फार्स्ट टाइम बे लामाजों गाखोहैनो नागिरबाय लोगोफोर जाला अबस्थाया गाज्रि गोलोमफुजोबबाय एसे गाखोलांबावसै 마, 스피커 예, 스피커. 사자가 그러면 그거 본다? 와. 사자가 하나 비시온을 놓이라 가와이. 야라 아부스타. 저거. này. 산지 하. 나 산지나 한국 나 주변 타고 있어. 산타다 키워. 이거스네. 치시는 오셔. 와. Bên đó, không vậy? Này chứ? Bia? Với con thẻ? Ram một con.
राम लखन थाग्रा ना अन्थायानो आरो लोगोफोर बांद्राय मोजां सिनाय मोननाय नंला अन्थाइ दं बैला अन्थाइ बेनोनो अन्थाइया ओरै थांथारगासिनो उवाल आगान नायनो नागिरदों उवाल आगान दंनो बेहाय बे उवाल आगानखौ नायनोसै लोगोफोर बारा गोबाव गैला मोननोसैनो जोंना बिगुमाखौ होलांबाय एकदम बेयावबो गोलोमजोब्बाय ओरैबायदि जाला बहाय दं लोगोफोर नैबे एरियायाव जाहैबाय खेराइ जाहैदों लोगोफोर खेराइ माने बाहाय फुजा होफैजोबो आरोना खाम्फा गांसोनाया नायलांसै नैबे एरियायावनो खेराइ होयो आरोना बाहाय दंखायो अफा नै लोगोफोर सिजौ दङनो सिजौ दंखायो माथो सिजौ दं नैलाय सिजौआ लोगोफोर नैबेनो सिजौ नांला थांला गुदियाव बोसोरथाम होयो आरोना बोसोरथाम होनानै थांबाय अब्ला थ'दो उवाल आगान नायनोसै लोगोफोर जोबदा हारसिं थाबोबाय हाबोबाय प्लास्टिक जोबनाय एरिया बाव संनानै जायो नामा नै संनाबो जायो नामा बाव बायदिसिना जाफैयोदां सोरबा पिकनिक जाफैजायोना खाम्फा गायसनदोंना ओइ नै आमोखाफोर दं ओहैलाय गोजौआव बोरो नुवासै नै गुफुर गोजा लागावबाय आसोलफ्रा बारखालांबाय नुहुरासै लामानिफ्राय लागालांजोब्बाय बे खाम्फा गायसनलांदों आरोना नै खाम्फा गायसनलांखानाय सैथो जुग सैथो मुगानि खाम्फा बोराइ बाथौ मुलसि दाम थावनि बाथाबारि लासो आफ्लागाव जिल्ला क'क्राझार बिटि एरि आसाम ओमफ्राय पिया 783346 ओमफ्राय बां 12 अक्ट' 19 फागुन इन 4 मार्च 2015 मा होनदों आफादगिरि ना जाखो आफादगिरि सान्त मोसाहारि नेहाथारि सुजित बसुमतारी जनागर बुहुम बर' दैदेननि मुसिमा बिसोरसालि दैदेनगिरि गपाल मोसाहारि फुजारि लक्षस मोसाहारि मन्दिर बिगोमा भगदेब
दालाल श्री मन्दिर शान्ति कमिटि बै लायबाथ' बेबो दैया जि मोजां गयो उवाल आगान नायनोसै ना हे उवाल आगाना अ माथो बावबो जाफैजोबो लोंजोबो गासिबो जिरायला फैजोबो माथो बेजों गाखोयो जोंना बावखुंग्रिया ए उवाल आगान नै दाबो सिन नङा दंजोबो ओरै उवाल आगान दंथ' दाबो गोमोरहांजोब्बाय गोलोमजोब्बायलै जौ लोंफैजोबो नामा बाय गुमै सिन्दुरबो दंमोन माथो नै फुजा होयोब्रा बाय गाखोलालै बावनो जायो नै ओमफ्राय बावनो फुजा होयो औ बिसोर मालाय फुजा होयो जिलाफि होलाब्रा बिदि जायाखै ए बैसोरो बै मा खेराइ होग्राफोरा औ बिनिफ्राय होजोबनानै लानानै थांजोबखागोन नालाय ए औ नै दैया जि मोजां गखादों ए जों दहाय बिफां नुफिनना फैनो ना बेजों ओरै बारा थिया जाया ना बेजों फिसा जाया जोंना ए बेखौ अराव समान जालांसै ए दैजों गाखोलांबानो दानसिगोन आरो दा बेजों एरलांगोन